फरायसालिमानि बे अडिटोरियामाव जोङो उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफाद आरो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जथाय हांख्रायनायाव जोङो बे सांग्रांथि मेलखौ दिनै बेवहाय खुंफैदों आरो बे सांग्रांथि मेलखौ खुंनायनि गुबै जाहोना जाहैबाय जोङो रायजो राजानि गेजेराव जोंनि जेंना जेंगोना आरो बावैसो थांनाय 28 जुलाइ खालि आसाम गभर्नमेन्टआ जितु केबिनेट डिसिसन लानानै जितु बिथांमोनहा माने थांखि आजावदोंमोन आरो बे थांखिनि गेजेरजों बिथांमोनहा देग्लाय आगस्ट दाननिफ्रायनो खुनु फरायसालि माने सोरखारि खालामनाय जानाय नंला प्रभिन्सियेलाइज खालामनाय जानाय नंला स्कुल कलेज खालामनाय जानाय नंला बिथांमोना मोनसे सिद्धांत लादों मोनसे थांखि लादों बे थांखिखौ जोङो अजद दैखांदों मानो होनना बुङोब्ला बिटिआर सुक्तिनि बे 6.3 बाव रोखायै लिरनाय दं जे गासैबो भेन्सार स्कुलफोरखौ कलेजफोरखौ माने सोरखारि खालामनाय जागोन आरो पर्यायक्रमै निट बेसआव माने प्रभिन्सियेलाइजेसन खालामनाय जागोन बेहाय रोखा रोखा लिरनाय दं दा बिनि हेंथा बिथांमोनहा सिद्धांत लाबायब्ला जोङो नाथाय जोङो बर' थुनलाइ आफाद बा दुलाराय बर' फरायसा आफाद जों बेवहाय आफस खालामा जों बेखौ मानिनानै लानो हाया आरो नैथियाव जाहैबाय आसाम गभर्नमेन्टआ जिथुनिखि थांखि आजावदों जे 3 थाखोनिफ्राय 12 थाखोसिम बिगियान आरो सानखान्थिखौ इंराजि बिजों हिसाबै फोरोंनायनि जितु बिथांमोनहा जाबसिननानै होनायनि फरायसाफोरनो जाबसिननानै होनायनि जितु थांखि लादों बेखौबो जोङो गनायाखै मानो होनना बुङोबा जितु हारिमायारि सोलोंथाइ खान्थि फैगासिनो दङ आरो बे हारिमायारि खान्थिनि गेजेरजों आरो इउनेस्क'नि रिपर्ट मथे आरो राइट टु एडुकेसन माने सोलोंथाइ लानायनि जिथुनिखि मोनथाय एडुकेसन फर अल गासैबो बे बिथिंखौ नायनानै जे बिमा रावजोंनो माने हम लेंगुवेजजोंनो माने गाहाय थाखोआव माने फरायनायनि खाबुखौ मोननांगौ बेनिखायनो जोङो आसाम गभर्नमेन्टनि जितु सिद्धांत लादों जे इंलिसखौ इम्प'ज खालामनानै एलपि स्कुल आरो गाहाय थाखोआव होनायनि बे थांखिखौ जोङो अजद दैखांदों आरो बेखौ जोङो गनायनानै लाया होननानै जोङो प्रेस बिबुंथि आरो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों जों बुंदों आरो मोनसेया जाहैबाय बिथांमोना थाखानाय मिक्स मिडियाम स्कुलखौ गंबानिफ्राय गं 10 बे स्कुलफोरखौ बिथांमोना कनभार्सन खालामनानै बिथांमोना इंलिश मिडियाम खालामनायनि लाहार फाहार आरो गेजेट नटिफिकेसनाव दङ आरो बेजों लोगोसे बिथांमोनहा आदर्श बिधायक बिद्यालय होननानै नाम दोनदों सासे एमएलएआ गासै आसामाव 126 जन 126 सा एमएलए दङ दा बे 126 स्कुल मोजां स्कुलखौ सायख'नानै बिथांमोनहा जेराव रिजाल्टआ मोजां जाउनथिया मोजां बे स्कुलफोरखौ सायख'नानै एमएलएफ्रा सायख'ना लागोन आरो बेखौ इंलिश मिडियाम कनभार्ट खालामगोन आरो बे CBS कर्सआव लांगोन बेयावबो जोङो अजद दैखांदों जों थाखानाय मोजां स्कुलखौ इंलिश मिडियामाव कनभार्सन खालामोब्ला जोंनि बे फरायसालिनि अबस्था आरो बैयाव फोरोंगिरि जायफोर दङ बेखौ बुंनाय जादों जे थाखानाय फोरोंगिरियानो बेखौ फोरोंनांगोन माने गुबुन आलादा उफ्रा माने फोरोंगिरि थिसननाय जानाय नङा जों बे बेलायाव जोङो अजद दैखांदों आरो लोगोसे जोंहा टिउटरियेल गोबां दङ बे टिउटरियेल साख्रि मावनानै थानाय फिक्स पेआव मावनानै थानाय बिथांमोनखौ नन पारफर्मेन्स टिचार्स हिसाबै बिथांमोनहा सायख'नानै सिनायथि खालामनानै बिथांमोनखौ माने रिटायारमेन्ट जाहोनायनि जितु खोथा बेवहाय लिरनाय दं बेखौबो जों मोजां मोनाखै खारन 15 बोसोर 16 बोसोर जायफोरनिखि बिथांमोनहा माने बे फिक्स पेआव माबायाव टिउटरियेलाव मावगासिनो दं बिथांमोनखौ जुदि गाबोननो माने बिथांमोनखौ थांदो होननानै बुङोबा बेयो इनहिउमेन जागोन माने सुबुं बादगा खामानि जागोन बेनिखायनो जोङो बर' थुनलाइ आफादा मोनसे हारिमायारि आफाद हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफादा हारिमायारि आफाद हिसाबै जोंहा दायित्व दं हिसाबै जोङो बै फोरोंगिरिफोरखौ रैखा खालामनो थाखाय आसाम सरकारनि गिबि मन्थ्रिनो जोङो लाइजाम होदों जे बेफोर गासै जेंनाखौ नोंथाङा इमिडियेटलि बोखारनानै लानांगौ आरो सुस्रांनायनि राहाखौ लानांगौ
बेखिनिखौ जोङो दाबि खालामदों आरो फैगौ 18 अक्ट' खालि जुदि सावरायनाया जुदि फेलें जायोब्ला जों हयथ' बेनि अल्टारनेटिभ बेबस्थाखौ लागोन एक्सन प्लेनखौ लानो हागौ जोङो हयथ' सोमावसारनायसिमबो थांनो जानो हागौ बेखिनिखौ थांखिखौ जों लादों आरो गासैबो जिमान आसामाव फोरोंगिरि आफादफोर दङ बिथांमोनाबो जोंखौ मदद होदों आरो बे मददनि गेजेरजों जोङो हयथ' आवगायलांनो हागोन आरो गावनि बिमानि रावखौ जों फोथांनानै लाखिनो हागोन बेबायदि जों आसा लाखिदों माबायदि सोमावसारनायखौ सोमावसारनाया जोङो ओरैबायदि लादों जोङो आसाम गभर्नमेन्टनि सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि आरो गिबि मन्थ्रिनो जोङो आल्टिमेटाम होगोन आरो जोङो एसेयावनो जोङो बिटिसिनि चिफ बिथां प्रमद बर'जों जों गोथौयै सावरायबाय आरो बिथांनो गोसोखां लाइजाम होबाय आरो बिथाङा बेखौ थाबैनो सुस्रांनायनि राहाखौ लागोन होननानै बुंदों जुदि लायाबा हयथ' जोङो एसे थाबैनो जोङो मोनब्रै हारिमायारि आफादा जुथुमनानै सोमावसारनायखौ माबादि लांनो हागौ माबादि सोमावसारोब्ला जोंहा खामानियाव फैगोन हयथ' बेबायदि बे लाइन अफ एक्सन आरो बेबायदि जोङो थांखिखौ आजावनो हागौ जि रायजोनि जि सोलोंथाइ मन्थ्रि जि रमेश बेगौ बिथाङा दाखालि प्रेस मिटनि गेजेरजों जे बुंदों बिथाङा जे 6.3 क्ल'ज बेखौ गोहिलु खालामनानै रायजो सरकारा जि मावफुंनायनिफ्राय जानगाराव थानानै जि मिरु सरकारनिसिम दैथायहरदों मा बुंगोन दा नोंथाङा थिगैनो बुंदों जोङो बेखौ मानिया खारन मोनसे नङा मोननै मोनब्रै अर्गानाइजेसनजों बियो सुक्ति मोनसे जादों NDAB मोनब्रै ओमफ्राय UBPO ओमफ्राय दुलाराय बर' फरायसा आफाद बे मोनसे सेन्ट्रेलनि उइटनेसाव स्टेटनि उइटनेसाव मोनसे एकर्ड जादों बे एकर्डनि गेजेरजों जिहेतु क्ल'ज दङ बे क्ल'जखौ इमप्लिमेन्ट खालामनाय एबा मावफुंनाया रायजो सरकारनि दायित्व बिबान दा बे बिबान हिसाबै बिथाङा बुंबा जानाय नङा बिथाङा सेन्ट्रेलाव नाथ्रोहरनो नागिरदों आरो बिथाङा जुदि बुङो जे सेन्ट्रेलजों जों सावरायनांगोन बिदिब्लाथ' बे एकआ इनभेलिड एक बायदि जाहैगोन बियो बेनिखायनो बिथांमोना जुदि बेबायदि बुंदोंब्ला जों बेखौ मानिनो नाङा BTR सरकाराबो मानिनो नाङा सागोनगिरिफ्रा मानिनो नाङा बेनिखायनो जों होनगोन जे 6.3खौ जिहेतु नोंथांमोनहा लाबोदों क्ल'जआव बेखौ एखेबारे नोंथांमोना मावफुंथारनांगौ बेबायदिखौसो जों दाबि खालामगोन जि मिरु सरकारा गावनि बिजोङाव जे सोलोंथाइ होनायनि जि गोदान सोलोंथाइ खान्थिखौ लाबोदों दा बे बेलायाव जोंनि रायजो सरकारा मानोथो बर' बिजोंनि जि सायावहाय गोहिलु खालामदों आरो इंराजि मोननै साबजेक्टखौ नारसिनदों आरो गोबां फरायसालिया दिनै थैनायनि लामायाव बर' बिजों आरो गोबां फोरोंगिरिफ्राबो माखासे टार्म्स कन्डिशननि थाखाय बिथांमोनाबो फोरोंगिरिनिफ्राय जि गोजानाव दिनै बन्सित जादों बेयो मोनसे बिराद गाज्रि थांखि होनजायो मानो होनना बुङोब्ला भारत सरकारनि गाहाय मन्थ्रियानो स्वयं गावनो बुंदों जे बिमानि रावजों मेडिकेल साइन्स आरो इन्जिनियारिंखौ फरायनायनि खाबुखौ जों होगोन आरो दाख्लै बावैसो HRD मिनिस्ट्रि हिउमेन रिसोर्स डेभेलपमेन्ट मिनिस्टार बिथाङाबो होनदों जे बिमानि रावजोंनो फरायनांगौ ओमफ्राय जों खोनानायाव माखासे रायजोआव पाइलट प्रजेक्ट लादोंमोन जे बेबायदिनो इंराजिखौ जाबसिननानै होनाय बिमा रावनि एगेन्स्टै जाबसिनना होनाय खिन्थु बे पाइलट प्रजेक्टआ साक्सेस जायाखै बेनिखायनो HRD मिनिस्ट्रिया होनदों बे सुबुं फुंखा जौगा मन्थ्रिया होनदों बिमानि रावजोंनो सब बेखौ फरायनायनि खाबुखौ होगोन होमबासो गुनगत शिक्षा भेलु अफ एडुकेसना फैगोन आरो गिबि गाहाय मन्थ्रियाबो बेखौ गनायनानै लादों गतिके गाहाय मन्थ्रियानो गनायना लादोंबा आसाम सरकारनिया बेखौ गनायैनि मा खोथा दं बे जाहैबाय एडुकेसनाल ट्रेन्सफार साबजेक्ट बे जाहैबाय कनकारेन्ट लिस्ट सेन्ट्रेल एन्ड स्टेट कनकारेन्ट लिस्ट बियो इउनियन लिस्ट नङा बेयो कनकारेन्ट लिस्ट हिसाबै रायजो सरकारा बेवहाय बिबान दङ रायजो सरकारा बबे लामाजों गुनगत शिक्षाखौ होगोन मोजां शिक्षाखौ होगोन सोलोंथाइखौ होगोन बे स्टेटआ बे रायजोआ बेखौ बिबान दङ आरो बिथांमोना बे लामाजों थाङाब्ला हयथ' रायजो राजानि साननायनि हेंथा होननानै जों साननानै लागोन जि बर' थुनलाइ आफाद आरो एबसुआ दाब दाब जिल्लाफोरनि
जि मेल सांग्रांथि मेल 6.3 नि सायाव मेलेमजिबि आरो आफादफोरजों सावरायदों बिथांमोना माबायदि मतामत होदों मा फिडबेक होदों जे बिथांमोनहा जों पाब्लिकनिफ्राय जिथु फिडबेक मोनदों बिथांमोनहा बुंदों जे जुदि आसाम गभर्नमेन्टआ मानियाबा जुदि 6.3 खौ मानियाबा दिनै 2 बोसोर खावसे थांबाय दासिमबो बेखौ बाहायाखै बेनिफ्राय रायजो राजानि मतामतआ बिदिनो जे जुदि बाहायाब्ला आरो जुदि जोंनि साननाय मथे जायाबा जोङो फिन जों सोमावसारगोन होननानै बुंदों सोलोंथाइ मन्थ्रिखौ मा बुंनो सानगोन नोंथाङा जे जोंनिनो ट्राइबेल माहारिनि बिथां मन्थ्रि आरो बे ट्राइबेल माहारिफोरनि जि डिमान्डफोर बेखौ मावफुंनायाव बिथाङा बेसे मदद होनो हादों बिथाङा सासे बेसे जाफुंसार मन्थ्रि बिथाङा नङा ट्राइबेल मिनिस्टार हिसाबै माने जोङो हायेनारि जनजाति बा हाजोनि जनजातिफोरनि थाखाय बिथाङा साननांगौ खामानि दं आरो बिथाङा मरेल रेसपन्सिबिलिटिबो दं नाथाय बिथांनि जिथु एटिट्युड बिथांनि जिथु खामानि बे उल्था जों नुदों दा उल्थाब्ला जों बेबायदि शिक्षा मन्थ्रि अनेक नुदों आरो फेलार जानायबो जों नुदों नाथाय बिथाङा डक्टर रनज पेगुआ जिथु मिडियायाव बेलेग बुङो ओमफ्राय बिनि एक्सना बेलेग जुदि बेबायदि लाइनजों थाङोबा बेनो सबसे माने माबा जागोन दायनिगिरि मन्थ्रि हिसाबै बियो गनायथि जागोन जे सागानगिरिफोर 6.3 गोबां मोनब्रै जि दल संगठना जे सक्ति खालामना फैबाय बिटिआर 6.3 बेखौ बेसे गुरुत्व लादों आरो सावरायनायाव बिथांमोना मा बाहागो लादों सरकारजों बे बेलायाव दुलाराय बर' फरायसा आफादा गोख्रों बाहागो लादों इउबिपिअआबो माखासे सानजा आसामाव जों सांग्रांथि मेल खालामनायाव लादों नाथाय एनडिएफबिनिफ्राय दासिमबो बिदि फैयाखै दा हयथ' एनडिएफबिफोरखौ जों खावलायगोन आरो जोंहा मोनसे पलिटिकेल पेट्रनेज जों नांगौ जुनि जि पार्टियाव थाया मानो बे राजखान्थि हान्जानि एमएलएफ्रा एमपिफ्रा जोंनि बे 6.3आ जे दा माने बेयो भायलेट जादों बेखौ बिथांमोनहा बुंनांगौ एसेमब्लियावबो बुंनांगौ बाहेरायावबो बुंनांगौ खारन बियो बर' हारिनि बे सुक्ति मोनसे आरो बर' हारिनि बे थांनानै थानाय बे राव थुनलाइ थांनानै थानायखौ आघात खालामदों बेनिखायनो आङो साफ्रोमबो राजखान्थिगिरिखौ बुङो जे बिथांमोनहा बेवहाय पेट्रनेजखौ होनांगौ आरो बिथांमोनहा बाथ्रा बुंनांगौ आरो बेजों लोगोसे आं जेसेबां सोलोंथाइगिरिफोर दङ जेसेबां इन्टेलेक्सुवेल दं जेसेबां लेखा गोरों मानसिफोर दं बिथांमोनहा आवाज होनांगौ 6.3 खौ लागु खालामनांगौ आरो जोङो मातृभाषा बिमानि रावजों फरायनायनि खाबुखौ मोननांगौ आरो जोङो हारिनि बे माहारिनि रावनि हेंथायै खामानि मावनायखौ जोङो माने खुनु दिन जोङो नाजावनो हाया होननानै बिथांमोना बुंनांगौ आं बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि हिसाबै आं बिथांमोनखौ खावलायो जे नोंथांमोना बर' थुनलाइ आफाद आरो जि एबसु बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'जों दाखालि सावरायदों आरो बिथाङा माबायदि बिफाव लादों जि जाफुंसार होनो ना बिथाङा मोजाङैनो बिथाङा माने जोंनो खोथाखौ होदों बिथाङा होनदों माने आसाम गभर्नमेन्टआ माखासे डिसिसनखौ लायो आरो केबिनेटआव लायो बेनिखायनो आङो मुख्यमन्थ्रिजों रायज्लायबाय आरो सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रिजों रायज्लायबाय आं थाबैनो गिबि मन्थ्रिजों आं सावरायनानै नोंथांमोनखौ आङो सावरायनायनि राहाखौ होगोन होननानै बिथाङा बुंदों आरो बे हिसाबैनो हयथ' 18 अक्ट' खालि समफोर हयथ' बिथाङा चिफ मिनिस्टारा गावनो बिथोन होनानै शिक्षा मन्थ्रिजों सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रिजों सावरायनायनि बे खाबुखौ होदों आं सानो जे बिटिआरनि सिबाबो दायथ' दं खारन बेहा जेला दुलाराय बर' फरायसा आफादाव दंमोन बिथाङा सासे सागानगिरि बे सागानगिरि हिसाबै बिथाङाबो बिबान दङ आरो बिथांनि जिथुनाखि पजिटिभ रेसपन्स जोङो बरायो